हर सफैब्लानो हाग्रानि मैदेरजों मानसिजों सानफ्रोमबो मोगा मोगि जिउखौ खुनुरोखोमसो बासायनो गोनां जायो। दिनैबो थिग बेबायदिनो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय खेदान्दा सिसुबारि गामियाव बेबायदिनो मोनसे न'खराव हाग्रानि मैदेरा फैनानै ओरैबायदि गाग्लोबफैदों। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो थांगासिनो दङ। मानसिया खुनुरोखोमसो बासायनो हादों दै, ओरैबायदि गिलु बालु घटना आरोखि। आङो देखायलांगासिनो दङ, भिडिअखौ जोबजासे नायदे, होमब्लानो नोंथांमोना निस्सय बुजिगोन आरोखि। आं देखायलांनि, नायनानै लादो। नै बे न'आनो जादों जाहैबाय हाउजिं मोननायमोन आरो, ओमफ्राय 5 इन्सि गाथिनिमोननो इथाया। ओमफ्राय दा बेबायदि सौखुजोब्बाय, नै ओरैबायदि साफा खालामजोब्बाय आरो नै मैदेरा बेयावनो थानानै सौखुजोबदों आरो। दा ओरैबायदि खाफालजों सौखुजोब्बाय, नै मानसिया बे सिङाव उन्दुनानै दंमोन दै, खुनुरोखोमसो बासायनो हादों आरोखि मानसिया। दा नै नायनि, आं देखायगासिनो दं दे, ओरैबायदि नै अबस्थाया नै गोन्दो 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 गाग्लिजोबखादों नै बेयावनो। ओरैबायदि नै न'आ साफा खालामजोब्बाय आरो नै हाउजिं मोननायमोन न'आ सिबाय, नै ओरैबायदि सेस, नै जेबो अबस्थानो गैला आरोखि। दा बेबायदि आरो अबस्था, दुखुनांथावनि बाथ्रा आरो। दा नै मैदेरा गिदिं गिदिं साफा नै ओरैबो गैखाला आरो। दा बिथांमोना आंखौहाय भिडिअ खालामनो लिंहरनायलाय हिसाबैनो आङो फैबाय। दा नोंथांमोना नायलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय नै न' सिङावहाय माबायदि अबस्था खालामदों, फुरा नै बैयाव उन्दुयोमोन, नै बेयावनो उन्दुयोमोन आरो मानसिया। ओमफ्राय बे सिमिटआ माब्रै जाखो आं न'खरनि मानसिजोंनो सोंनानै लानोसै। ओमफ्राय नैबे ओंखाम संग्राखौबो फुरा एसे आवगोल सिफायनानै थांखांखानायखानो दा बेबो साफा आरो। नै आं देखायनि, नायलांनो हागोन। दा नैबे इन्जुरखौ साफा खालामखानायखा आरोखि। नै बे प्लास्टिकआ ओरैनो होनायसो, दा बेबायदि सिफायनानै गालांदों आरो आवगोल मैदेरा। दा आङो न'खरनि गारजेनजों रायज्लायनि दै, माबायदि जादों नोंथांमोनाबो खोनासंफालांनो हागोन। दा बेबायदि आरोखि। दा आङो आब'निफ्राय मिथिनानै लानोसै, मानो होनना बुङोब्ला आब'आ बेयावनो उन्दुदोंमोन। ओमफ्राय आब' मैदेरा हरनि खैथासो समाव फैदोंमोन जेनेबा? मा ए, हरनि 2टा। ओमफ्राय माबायदि फैया आन्दाज मोनदोंना मोनाखैमोन जेनेबा? दे एसे खोन्थाहरदो। मोनदों, मानसिफोर होनायखाय सिखारदोंमोन आङो। सिखारनायाव ओमफ्राय फैबायबो, राव हरबायबो, फैनानै एसेयावनो न' सिफायफैबायबो आरो। डाइरेक्ट फैनानै सिफायफैखादोंसो। थर्स सेरहरबायना मानसिफ्रा, थर्स सेरनाय लगे लगे फैनानै सिफायफैबाय। माबैसेमोन मैदेरालाय? मासेल'। ए, मासेल' गिदिर ने? मासेनो गिदिर, न' सिफायग्राखा बेयो। ओमफ्राय दा जेनेबा बे सिमिटफ्रा दे गिदिर गिदिर गोग्लैदों, ओमफ्राय मानसिनाव नाङाखै नामा जेनेबा? नांस्लाबाखिसै। खारनो रोङाबाथ' नांसिगौमोनानो। बेहाय बाव थाबाय, ओमफ्राय आं ओरै फैखाबाय। ओमफ्राय खुनुरुखुम ओरै फैगोन ना मागोन साननानै खारथ'वाखैमोन आरो आं। नैबेखौ सिफायनायसै आं खारग'नो हादों, नङाबाथ' आं जिबना सेस जाखागौमोन। हाबखादोंआनो, हाबनानै हनै थौखौनो सिफायजोबदों। नै थौफ्रा बेफोरबायदि आरोखि साफा। बेयावहाय ओंखाम गोनांखाय जेबो खालायलाङासै। ओंखाम गोनांखाय जेबो खालायाखै, बियो रुगुङा जिबाय आरो। ओमफ्राय साराया खोमा गादों। सिमिटफ्रा नै साफा जाजोब्बाय। ओमफ्राय सिङावहाय माबा हरदों ने, आथिङा न' सिङाव? बे हाबदों नै, इलाय आगान, बिलाइ नै आगान, बिलाइ हाबदोंथ'। सिगांनि आथिङा सोहरदों आरो बेबायदि, ओरैबायदि। ओमफ्राय जेनेबा बेसेबांसो थायामोन जेनेबा बेयाव मैदेरा? थादों, दाउला गिसिरबाय। होलाबो थाङाखै ने? हमनोनो हायाखै हौवाफ्रानो। बमा गावबानो रागा जोंबावोसो। ओमफ्राय बैयाव फरेस्ट दङ, फरेस्ट केम्प, बिसोर फैयाखै नामा जेनेबा? फैदों, ओरैनो माबाग्रोदों, ओमफ्राय ओरै माबानायावसो, ओरै थांनायावसो मानसिया बारग'नो हानाया। ओरै थाबाथ' मानसिखौनो हानहरनो हायोमोन। ओरै थांबाय नालाय, ओरै मोनजायासै, ओंखाम जाबाय, ओमफ्राय संख्रिखौ जाहैबाय, ओमफ्रायसो आं फैनानै जाबाय। दा जेखिया जा फरेस्टफ्राबो फैदोंमोन ने? होमब्लाबो हाबावाखै ने? ओरैबायदि। ओमफ्राय बेथ' नोंसिनियाथ' बे फरेस्ट भिलेज नङा ने? रेभिनिउ जोबखा आरो। दा दुखुनांथावनि बाथ्रा आरोखि। नै ओरैबायदि हाग्रानि मैदेरा बेराफारसे ओरैहाय दैजोंबो होग्लुंजोबजाबाय। ओमफ्राय जायफोरा न'खर बिदिनो न'खरब्रै न'खरबा दैया खुरखालाङाखिसै, बासिनानै थालांबाय,
दा उफाय गैया नै हाग्रानि मैदेराबो बेबायदि अबस्था खालामफैयो आरो ओरैबायदि दुखुनांथावना ओमफ्राय दा जेनेबा लोमजानानैसो सासा माबा उन्दुबावदोंसोमोन आं मुलि जानानै ओमफ्राय दसे बैसागाव ओंखारनानै आरो उन्दुहां जाफिनबानो होनाय खोनाबाय थांथां थिंथां माबा बुलाबायबाय बेवहायनो सिखारफिनदां सानफ्रोमबो फैबाय थायोना फैयो सानफ्रामबो गैया मोनोनो हाखाया मेरला मानसिफोरनिथ' न' सिफायबाय लामाजों ओरै ओंखारलांनानै ओरै थांबाय आरो अखा नायजाफा थाखायो होनदों दाख्लैबो होनानै दोनजाबाय आरो 6टा 7टासो दंबावोमोन सोरांजासिम थाखादों दस्राया राव होबानो थाङो बे होआ होबाथाय रागा जोङोसो मानसिनि राव खोनाबानो रागा जोङो दा लेंहरनाय जाबाय बे जाथायनि थाखायनो सोरबा अननानै अनसुंथाइ होयो ना हाया बेखौ आं खावलायहरदों आरो फरेस्टफ्रा नायहरना नायहरा बिनि थाखायनो जेबो मैदेर दावदेरबो फलानबो थानो हाला माबो थानो हाला दा फरेस्टफ्रानो बेङो जाहैबाय बिसोरथ' नायथारनांगोन नालाय बिसिनि डिफु रेन्जारनिफ्रायथ' जोंखौ अनसुंथाइ हरनांगोन ना जोंहाथ' गरिब मानसि हाजिरा मावाबानो मोनजाया न' गंसे लुनायनि थाखाय बेसेबां थाखा नांगौ बेबो खुनुरुखुम हाउसिं मोनदोंमोन बेबो हनै नासयजाबाय आंथ' दा जेबो उफाय गैया आंनि बे बिखुनजो जायो बिराद दुखु गोनां आंबो दहायसो लोगो मोनफैदों थारमाने लोगो मोनफैनाय बेनो आंबो एसे दस्रा खामानियाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय आं दा सफैबाय न'आ गासै सिफायजोब्बाय ओमफ्राय आंबो नायफैनानै ओरैबायदि अबस्था नुबाय न'आथ' गासैबो सिफायजोबखादों मानसियाबो उन्दुलाथ' थैखायोमोन बहाय आं दा नायनानै आंबो नुदों गासिबो एफा गिदिर गिदिर सिमेन्टफ्रा बोरै गोलैसिनजोबखो ओमफ्राय बिखुनजोआ खारग'नो खुनुरुखुम हादोंनो ओमफ्राय बे समाव बिखुनजोआ बिराद ओरै खारना रायजोफ्रा गामिनि मानसिफ्रा फैनानैहाय एसे ओरै होला हैलि मैदेरखौ होनानै मैदेराबो गैयालाबो अखा नायनासो थांदोंनो ओमफ्राय बिराद दुखु गोनां ओमफ्राय जोंलाय माथो खालामबावनो दा हाग्रा खाथियाव थानायनि मानसि फारसेथिं ओरै दैयाबोथ' बिराद नासयबाय जा एसे थालाङो बहायबो मैदेरानो नासयबावो बिराद दुखु गोनां दा मा खालामबावनाय फिसाला सासे दं बेबो बङाइयाव थायो ओमफ्राय गाव हारसिं ओमफ्राय बोरायाथ' जोंनिया बिहावफ्रा गैखाला आंनि बिखुनजो जाखायो ओमफ्राय दा बेसेबां दुखु गोनां सैयो नै ओमफ्राय सोरबाफोर सोरखाराव अनसुंथाइ हरनोब्ला बिराद मोनसे आसा खालामदों आरो हरनोबा हरनाय हरियाथ' उननि खोथा जुदि माबा मोनसे जायोब्ला हरोबा बिराद आसा खालामदों आरो नैबे बिखुनजोआ दा आंनि बुंनांगौआ बेनो आरो आं बुंनानै बुंना होबाय दा बेबायदि आरोखि नै दुखुनांथावनि बाथ्रा बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनै फिन फैफिनबाय आङो खिररान्दा सिसुबारि गामियाव दा नै न'फ्रा ओरैबायदि लांख्राव लांसि दं आरोना बियो ओरैबायदि मैखोम गामिमोन ओमफ्राय ओरैबायदि समायना गामिमोन मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा बेबायदिनो भुटान हाजोनिफ्राय फैनाय खानामाख्रा दैया बे गामिखौ संहार खालामजोब्बाय आरोना बेबायदि आरोखि नै ओरैबायदि गय बागान ग्रिम ग्रिम जाबायमोन बेफोरो हनै न' गोजाल'सै ओमफ्रायहाय नै गय बागानफ्रा नायदो नै गय बागानफ्रा ओरैबायदि जाबायमोन ओमफ्राय बहुद मोजां मोजां न' लुबायमोन मानो होनना बुङोब्ला गासैबो एरखुनानै लांजोबनो गोनां जाबाय आरो नैबे दैयानो बिथांमोननि गामिखौहाय संहार खालामजोबनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि गामिया ओरैबायदि मोजांमोन समायना रमायनामोन ग्रिम ग्रिममोन आरोना ओमफ्राय नैबे दैजोंनो माइ गायोमोन बिसोरो बे दैया फिसाल'मोन आरोना दंग' फिसाल'मोन मानो होनना बुङोब्ला हाजोनिफ्राय दै फैनाय खानामाख्रानिफ्राय फिसा थिखांनानैहाय बेजोंनो दै लाबोनानैहाय माइ गायोमोन बिसोरो ओरै खोलाथिंजायमोन गायग्रा फोथारा दा गासैबो दैया लांजोब्बाय ओमफ्राय नै गय बागानफ्रा बेफोरबायदि हाजिहाराव गालांनाय जाबाय आरो दा मोजां मोजां न' लुबायमोन गासैखौबो गारनानै खारनो गोनां जाबाय दायो बै खोलाथिंजाय बै हाग्रा नुहुरनाय खोलाथिंजाय गामि फिसा जाहैबाय मानो होनना बुङोब्ला बिगासे बिगासे हा राननानै होनाय जाबाय दा बेबायदि आरो नै ओमफ्राय जायफ्रा दै लोमजानाय जायाखै बिसोरो नैबे फुरानायावनो दंबावो न'खरब्रै न'खरबा दंबावो आरोना ओरैहाय दंजोबो नै न'आ ओमफ्राय बिसोरो खारलांनाय जायाखै ओमफ्राय नै ओरैबो दङ न'आ नै हाग्रा दुजोबनाय जाबाय ओमफ्राय दा बेबायदि आरो लामाफ्राबो मोजांसैमोन नै दैयानो सेस खालामजोब्बाय ओमफ्राय नैबेनो ओमफ्राय नैबेयावहाय दङ फरेस्ट बिफाननि मानसिफोर थायो आरो बेवहाय फरेस्टफोर दङ नैबेनो आरो फरेस्ट केम्प दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबे लामाया सानजा सोनाबमोन आरो ओरैबायदि मोजांमोन बे लामाया